दुलाराय बर' फरायसा आफाद बेंटल आनसलिकनि बानजायनायाव 64 सा माने फार्स्ट डिभिजन मोननायनि गेजेराव जा टप 10 स्टुडेन्टफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया खोब मोजाङै जाना थाबाय। इन्टेलेक्सुयेलफ्राबो गोबां गेदारिं जादों। फरायसा फरायसुलिफोराबो खोब एटेन्टिभलि खोनासंदों बाहागो लानानै। माने जोंनि गेजेराव जे ओरैनो बेंटल थुक्राझार हालामा लवार आसामाव बर'फोरनि गेजेराव मोनसे समाव बयनिख्रुइ गोजौसिन मानदान्दा आवग्रिनो हानाय सोलोंथाइ बिथिङाव मोनसे माबामोन हालाममोन। नाथाय गेजेर समावहाय मा खारनाव गोग्लैसोदों बुंनो हाया। किन्तु देग्लाय इन जेनेरेल बिटिसिआव इडुकेसननि खोब सांग्रांथि फैनायजों लोगोसे जौगानाया फैदों। बेवहाय जोंनि बेंटल आनसलिकनि सिङावबो रिजाल्टआ मोजाङानो जादों। आं आसा खालामगोन जोंनि सरकारनि जानानै जोंनि चिफ सारआ जा रलखौ लागासिनो दङ सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि बेखिनि खामानिखौ जोंनि बेंटल हालामनि रायजो राजाफ्राबो मावफुंगोन आरो हेफाजाब होगोन। फोरोंगिरिल' नङा, फोरोंगिरियानो होन, न'खरगिरियानो होन, फरायसायानो होन, गुबुन गुबुन समाजारि आफादानो होन, गभर्नमेन्टआनो होन, जों जथायै जुदि खौसे जायाब्ला हारि दाखांनाया गोरलै नङा आरो जों बेखौ गोग्लैसोनायनिफ्राय बोखांनायाबो गोरलै नङा। दा बे बेलायाव नोंथांमोना बांसिन रल लानांगोन। जोंनि बर' मिडियाफ्रा सोरबाया नेगेटिभ सेन्टिमेन्टजों मेसेज होनो हागौ जोंनि समाजावहाय। बेफोरखौ नोंथांमोना दों दों होसोनानै मा खारनाव बिदि बुंदों बेखौ नोंथांमोना बिनिफ्राय फिननायखौ लाथारनांगौ। होमबासो जोंनि गेजेराव बिजिरनाय होननाय बाथ्राया ओंखारफैगोन। जोङो जुदि 1901 मायथाइनि सेन्सासखौ नायोब्ला जोंनि बर'नि अनजिमाया आं मोनसे माबायाव मोननाय बायदिब्ला 1 लाख नङा 3 लाख सामथिंल' दङमोन। बेनिफ्राय गेजेराव खमायबोफिनो, बिबार मुगानि समाव जाखांबोफिनो, बेफोरबायदिनो आप डाउन जाबोबाय थादों। नाथाय 1952 मायथाइनि उननिफ्राय दिनै बर' हारिनि जा जौगानाय डेभेलपिं प्रसेसआव थानाय बे बिराद माने स्पिड आरो रेपिड जौगानाय मोनसे फारियाव गाखोनो हादों। गतिके जिखि प्लान लायाथों मानो बर' बिजोंखौ रावबो बर'आ थैनायखौ लुबैया। आंबो सासे बिटिसि सरकारनि सोद्रोमा हिसाबै आंनि बेक्तिगत मतखौ आं बुंगोन। जोंनि सरकाराबो सापर्ट गैखाया आंथ' थैब्लाबो सापर्ट गैया। मानोना बर' बिजोङा बर' बिजों हिसाबै थाथारनांगोन।